आथिङाबो जाथारला सिनस्रिफ्राबो जाथारलालै माथो आथिंफ्राबो जालायलांला खाथिखौनो एसे सैगोना लानोसै आं जाथारलालै माथो खाथुमना लानांसिगोन जाथारला रोंलायलांबांलालै माथो न'नि बेराफ्राबो बायलांजोबथारबाय मा खालामबावनांगौ जाखो बोराय देहा हाला माथो सोमखोर फिसाया न'आव दंना गैया जाखो सोमखोर फिसा न'आव दंना गैया जाखो आबा मानोबा लिंहरदोंमोन आंखौ आबा बाबा माबा बेरा खानो गुना लायनांगौमोन आरो दखाननि खरस एसे लायनांगौमोन बाबा दे आफा आं लोगोनाव फन बुग्रोनो दे बाबा माबार लायदो दे मबाइला फन बुना बे मबाइल फनाबो मानसिफोरखौ गाज्रि खालामथारबायलै मा जाबावनांगौ जाखो दे बाबा थांदो दे थाब थांनानै थाब फैबानो जाबाय दे आबा थाथ' दे माथो सुखेसो नै सुखे दखानाव थांनां माबा माबि लायनो थिनहरदों आफाया खालामदों नोंलाय बेहायलाय थगारदों आंजों थांनोबा सेकेन्ड फैलाय बस मानोबा लिंहरदोंमोन आंखौ बोरो माथामा अबाय थांखो बिसोर माथामा अबाय थांखो बिसोरो बस बिसोर मा खावनो होननानैसो थांदोंमोन खावनायजों जेबो जाला मोनथिबाय खावनायजों जेबो जाला लुथिनो सोलोंनांसिगौ लुथिनो नायलाय बिसोरो अबाय दङ र' ओइ नों आंजों थाफानांगौ मोनथिबाय जागोन बस सेकेन्ड नायथां बिसोरो अबेसिम दंहैयो अबाय दङ लिंलाबा माबानानै खाथियाव जागोन बस आं लिंना लायनो थां बोरो माबाफोर खावनो थांनाया बोरो माथो मोनबोआसै गैयालै मोनबोआखिसै बसा नोंसोरखौ जोबोद रागा जोंबाय आया गिबायसोना दाना बसआबो होसिगोन जोंखौ लोगो थांग्रोदो नामा आंबो गिबायसो बसखौ आंबो गिबायसोलै बसखौ होद फै बसा जेबो होना साथामबो फै सफैबाय बस बिसोरो ससमायखौ साराबो सारासो बुंबावदों मा लर फै ओंखाम जायाखै नामा सामफ्रामबो जाहोयो आङो सामफ्रामबो जाहोयो नोंसोर मानिया ना मानि बुंनायखौ नोंसिनि बससो आं बस ओइ सेकेन्ड बुजाना हो बिसोरखौ मिथिबाय बुजाना हो जागोन बस माथो लोला लोथाव गोजा जोब्रा जोङो आं बिदिबा मिथिबाय आरो खावनो थांनाया बोरो खावनो थांनाया माथो आखायाव जेबो गैया बोरो माथो जेबोआनो गैया मा जाजोबखो मा खावनो थाङा नोंसोरलाय नोङो साराबो
Sim namago, nung namago. Nanglaलै bos. Buजियाखै सिनायाखै बसखौ. Hongla, erfilai. Hongla. Oh bos. Sigaret jurai. Sigaret labang nak. Sigaret gayalai bos. Birisो. Ma, birisो. Malah biri seberapa kanglai? Malah ni biri seberapa ke? Sigaret naंगौ आंनो. जाबाय दे. बोरो आं मैया फैसा हरनानै मा जाजोबखो? गैलालै बस जानायावसो थांजोबबाय. मा जाबावगोनलै? नाब्ला! ओरैफैलाय नोंबो ओरैफैलाय. Yes bos. थांखु दंबा थांखु नालाय, थांखु दंबा. थांखुबो गैलालै बस. जाजोबबाय. गावगाव पजिसनाव थाहैफिन. मा गेसाव फेसाव बिरिब्रा बेफोरलाय? होद! सेकेन्ड. औ बस. दहाय फुङाव जि बाथ्रा बुंदों आं नोंनि सिगाङाव खोन्थाना होदो बिसोरनो बुजायना होदो. सैमाफोरनो ओरै बारै बेरायनायल' खोन्थाना हो बिसोरनो. जागोन बस. दे. नै बुन्दुफोर गासिबो खोनासं. बै लेंग्रा बोरायनि हाखौ सेख'नानै लानांगौ जोङो. सेनानै लानो हायाबाबो न'खरखौ नाख्रेबथारनांगौ. खोनाबाय? Yes bos. बावनो थ'दो होमबालाय बस. सैमाफोर सोर जाखोलै मा दावराव दावसिब्रा नांगौनिखौ दानो लामा इमान दं दिमान मिथिबाय मार फै मामोनलाय फिसौफोर ओइ लेग्राब्राय नोंथ' मिथिखागौना जों मानि थाखाय फैदों औ नों मिथिखागौ जों मानि थाखाय फैदों औ मामोनथाय फिसौफोर मा खामानिमोन ओइ बुराय नोंथ' मिथिखायोना जों मानि थाखाय फैदों बस सासे खोन्थाना होदो हाबाब फिसौफोर खोथाफ्रालाय मा गोरालाय खोथाया फिसौफोर ओइ बोराय बै दसबिगा हाया बै दसबिगा हाखौ नों आंनि नाम खालामलांनाया बोरो दा मानो नों बेयाव आबाद मावनो मोननांगौ हो बोराय औ बस नंगौ फिसौफोर आंथ' बे हाखौ हरनो हानाय नङा नोंथ' मिथिखागौ फिसौ जोंनि न'खरा माबायदि हालोदाव दङ हाब बस मा बुंगोन बे बोराया मा बुंखो कुल लाब्ला कुल बिदि जाया मोनसे लाब्ला कुल हरनो हानाय नङा फिसौफोर थां नोंसोर थांनो थां अननानै बेबायदिनि थाखायनो समाजा गुबुंले जाजोब्बाय फिसौफोर गामियाव सासेबो सिख्ला ओंखारनो हाला सासे सुबुं ओंखारनो हाला फिसौफोर थां अननानै थांनो थां हने बोराय आथिं मा बुंखोलै न'आव नंगौ नामा थुदो होमबा न'आवनो गाखोदो होमबा सुखे होमबालाय आया बे मा जाखो
हादों मा जाखो मा जाखो Oh, yang nama mana? Dah, ni nungi namai moजां आनो हानि जाउनाव जानानै आं बुनानै गालांबाय फिसा बै आमाय खांखिलाया अ बाबा औ नंगौ नंगौ अ साला बै सैमायासो साला खांखिला नंगौला जोंनि बे फार्स्ट भिडिअखौ अननानै नायदो बयबो आरो नायनानै लाइक आरो शेयार आरो कमेन्ट आरो माबायदि जादों खोन्थाहरबानो जाबाय जोंनि बे भिडिअ फार्स्ट दिनै बे दासो फार्स्ट ग्रुप दानानै जोङो भिडिअखौ आपल'ड खालामनाय जादों आरो मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नुफिनसिगोन बाय